yakra phainang no chung khabai khubai lam sogo tini sini thanchani mari bobagrani thanchani mari chen ti pramothawo sini takho prosenjit bo sini thanchani mari o phaisok paikya जों ti pramotha bodol angsak baithang tini bono sini thanchani mari ti pramothawo khaba khubai lamsogo jora kudukma bo tamo khlainai khlai amo haikai palama yang tongkha bo thajingo saka je BJP hai bodol khai tongphono bobogarana hamjamani bisingti bo sini ti pramothona bising bisingo suboi tongo engkai abon bagai engkai tini kai ekdom sak baithang phang kaino sini ti pramotho khai hapaikya BJP hai party no yakare karon finally bo dorkar tongo sini mo ti prasaroni je naharmung je ti prasaroni odikar o odikar no जों जे आंचलिक दल खानाय बरंनो फां गाय खरां तिसै मानो बरंनो सानै मानो नेशनल पार्टी हाय जागारगो तंगै BJP हाय पार्टी ओ तंगै दफानि बागै काइसा कक थाइसे सावै मैया तामनि बागै engै दफाना हामजगै दफानि बागै सामखायना engैबा तामनि बागै BJP बदल हाय तंनाय हिनै बतिनि बायथां याखरै बतिनि तीन ति प्रामथा बदल फाइसा फैया आबन बागै सिनि दुराय सामरानि जत जिन ति प्रामथा खायनाय ते बोबाग्रानि मारि थानसानि मारि तंनायनो जों बरंना खाबाय खुबै लामसंगो नुखानानो बुसु बरक कबंमा जोंतिनि बनो लामसंगो गाबनो सानान मुसंगो बसकांनि ओ तालो सिनि ब्लेस कमिटि सं मारि नन थाङै तंगो सिनि एन्टायर तिप्राव 587 ब्लेस कमिटि तंगो आंखा खाय हासि 587 नि बिसिंगो 587 नो तिप्राम थरक कपला एंगनाय ते कबनि बदनलो काइसा ब्लेस कमिटि फनो सुंना हानानि रिया सुं आबो बागिनो आ दिगिना नाहारै सामंखाय तंगो बसकांनि तालो इलेक्शन नकाय सुं फुनुगो रिनाय तिप्राम था बदल 587 नि बिसिंगो 587 नो कपला एंखा सुं आबो फुनुग्रिनाय सिनि थानसानि मारिनि बिसिंतै ते सिनि बोबाग्रानि तिदुलमानि बिसिंतै हामबाय आं सिगाङाव ओमफ्राय तो BJP खालायमानि 2014 नि सिम खालायो 2014 नि सिम खालायै आरो परे 2018 आव के BJP गभर्नमेन्ट बतु बुखा अबनि यागरो तुरुखाय सामुं सेंखा फियाबा सामुं सेंमानि यागरो आनो दायित्व गुरि जाखा फियाबा अबनि बिसिंखौ बो कातार कबनि पार्टीनि बरो याखरै फायो फायमानि यागरो आमहायनो जों गोसाम तंनाय रंनो बरो तुरुक नरनानि चेंखा ओंखाय आफुरनि सिमिनो सुंगो तामनानि बुखा बिलाइनो कस्त ओंखा तामनिके जे जागा सुं पयला तुनायबा के आबुन परे ओंखाय तुरुक आमहायनो ओंखाय प्राय आं BJP ओ तंखनो जे समय सिनि लाई थांनाय 5 बছर सिनि MDC सिनि अनन्त सार जखन तंफ्रो आफुर फान आं BJP नि हमफाना एदिसिनि बागै आं बिसिंति खलायै सिनि म थानि बाय आं पुरुंगै सामुं तांगै तंगो ओंखाय हायपाना ताक्राय एदिसिओ बांसाकां जयनिं खलायनो हेना आं संगै तंगो मानि फियाबा आबुनि याग्रो बरक तैसा आना कयख्या आं बाय मारायख्या ओंखाय ठीक आसे आं तैसा नाय नागिरानो नै आं खाबिसिं साइसुंनो संगै तंखा फियाबा हायनाहाय इलेक्शन लाई थांमानि मुभमेन्ट जों परे ओंखाय अमाहाय उंगै तंगो ओंखाय आबुनि परे ओंखाय आं खाबाय खुबैखे माने बुखाना क्राखाय बसाखा दाबु खमखांगले आं ते अर तंलिया तामनि ओंखाय बोबाग्रानि जे नाहारमु जे बोबाग्रानि सामुं तांमु बिनि बेबाक अंकना आं हामजागै ते अमाहायकेन आं तंनाय ते अमाहायकेन जे अ संसार तंसाक एबा खाबा जतदिन आनि फान तंसाक बोबाग्रानि सामुंनो तांगै थांनानि बागै आं तिनि हायनोहाय बोबाग्रानो नाहारै आं तिनि त्रिपुरा मथाव फायसक बाय हामबाय।